Tabu Tengora Tini Mani Bakhaimani was the kitchen. There's a very cycle. Puliano Senior News ni borok je keneno black homeboy tai chini pantui society di
जे मेम्बार जे एक्टिव मेम्बार ब्रह्म बेलाय बेलाय खानि बखानि हामजामुं याफोर तिनि जे जरा अमो जों केबो अंखलाई मानानि जराया तो फनो सिनि बखा जों तंगै मैया सिनि हा हाओ गिलामा बर जों फिसा मिसा माइसाय दङ सिनसे तेबो निदि फेमिलि तरो बर मासाया मानया ngै दङ जों आबनो नगै दंमालि आंगैनाय सिनि पान्साय ससाइटि हइते जों अरो फुड डिस्ट्रिब्यूशन खालायनायनि बागै फाइका इभेन जों एभ्री फेमिलि नो जों 10 किलो खालायै माइरं रुइ दङ एरपरे आलु 2 किलो एरपरे सापान काइसा एरपरे जों बेरमा बरुइ दङ अन्तिखायनो जों वान सुगुइ तेबो सिनि बरफ तेबो बिसिं बिसिंगो दङ जों बंनो तेबो रनाय हने जों वान सुगुइ दङ ताइ बलायखेना हामबाय सिनि पान्ति ससाइटिनि जे मेम्बार नो आनि जे कलिग रनो बरफ एमन के सापर्ट जोंनो खालायका हायकेनो जों तेबो बुसकाङो ओ जे 2020 नि जे पेन्डेमिक जों दङनि सुदमो पिलपरा सिमिया अमो सारा वर्ल्ड तो जेबाबे चलि दङ अमो जों अरन हइते रेहाय माना हगाखै जों पाब्लिक डिस्टेंसिंग मेंटेन मा खालायनाय जों अ माने डिस्ट्रिब्यूशन खालायमानि लगे लगे जों बंनोबो साइकेलाङै थाङो जों नगद थांगा हांखा याक सापान बे मा सुनाय याथेक मा सुनाय एरपरे जों पाब्लिक जे जायगा गोबां मा दङ हट स्पट दङ आ जायगायाव जों बेराया ओंखायनो बलायखे आबरबो जों अर एवारनेस खालायना बागै जों मा अंखरका अन बिहाफ अफ चिनि पान्दै हइते चिनि पान्दै ससाइटि हइते जों मा अंखरका बेलाय बेलायखे अ पारानि बरनो जों जे नंमानि बर बलायखे बर भगवान सुमा काहामनो बर डिस्टेंसिंग मेंटेन खालायनो चलि दङ जे चिनि कक जों वान सुमानि जे बाबे जों अर फाइनै सब पाइका बंनोबो जों काहाम कायनो नुखा जे बरबो मेंटेन खायनो चलिबो कारण अमा आं खायसुंया अमो रां गोनांबो सैमिया ओ जे डिजिज अमो रां करिबो सैमिया अमो जे मानो बरफ बे बरफ मालाय खांगायसो ओ डिजिज ट्रान्सफार ngै थाङो सो अमो किरिमानि बलायखे चिनि ओ हासाकाव ओ डिजिज फाइसो पाइका ओ भाइरास फाइसो पाइका जों अमनो दंतिखे ओवरकम खालायमान चिनि गभर्नमेन्ट नायो एज वेल एज चिनि जे पाब्लिक जे तनाय जतनो जों अमने हइते ओवरकम खालायना बागै जों वी आर स्ट्राइविंग जे ओ पेन्डेमिक नो जों को खालाय बेखौ ओवरकम खालाय थांमान जों अमनो जों चेष्टा खालायदों आरो पान्ति स्पोर्टिं ससाइटि हइते चिनि प्रेसिडेन्ट अनान एक्जिक्युटिभ मेम्बार चिनि सुभाष भाई आंनि जे जतनो मिलिलाय जों चिनि क्लाबनि तरफ हइते रां थुम लायै आरो गरीबनो लकडाउननि समय कोविड-95 नि जे प्रब्लेम दंबाय चिन बरक गरीब ब्रनो किसा सगदसं मंनि चामुं नमुं किसा पुसक मानो आइनै जों साबलायनो तिनि आरो फाइसो फायो मादक पारा दाहिन दङ मादक मादक तो तिनि सालान रक माइरं बुसके बागजा खाताय तामलो बि बागजा गै जों तिनि साला माइरं 10 केजि गाय बेरमा 200 गाय सापान काइसा आलु 2 केजि खाय जाखा पार फेमिलि तगे बुस फेमिलि न जों 50 फेमिलि कवर गायना एरपरे जों तकेसा ग्रामाव कवर गायनानै नल बगलाव कवर गायनानै जों खालामनायजा तारतारि पाइके जों नल बगलाव थानाय ता अ जे लकडाउन जों माने ओ तो ताइ सालबसु जाय तंनो केबो साइमाया बुसं सालदगो अबा हैरक नं तै लुकुरंनो तामसुबा मुंरा वानसुक जाक जों आगि बसं कसांमा समय कसांमानि रिरक आथा मुराव 82 माइल माने 82 माइल जों आगे नाने 42 माइल जों सेमा बसं खायगा ताकलायबो खायनानि प्लान दङ तेबो गे लकडाउन तो बारि खांगाय परिस्थिति नाय जों तेबो साइड राखाय मानो जों मिथे जों चिन्ता खायलायजा गाबो जतन चिन क्लाबनि तरफ हइते नों पान्ति ससाइटि अब बहुत जगह आंनि अफिस चिन पान्ति ससाइटि अस्ताबल माखो आगुलिव पुगलाव जे चिनि गतंग मेन जे बिल्डिं दङ आव बाय निचे तलाव जे सेट भागजों माने आरो चिनि रेस्ट ससाइटि दङ गाय आरो संसा सम बैडमिंटन फुटबल
খেলারও স্পন্সর খাই দङ আমনি সাথে সাথে কিছু পাবলিক ওয়েলফেয়ার অ্যাক্টিভিটি আমব আমনি অংশ তা কথা মংখাই তামো ani mungkai Bisorot Deborma ও থানে তামো প্লাই advisory মানে board ne ang one of the সদস্য ang TCS age SAG TCS SAG খাই ডাইরেক্টর ও খাই তাকে ইংলিশ খাই দङ আমনি সাথে সাথে পাবলিক ওয়েলফেয়ার আর পাবলিক বন্দোবস্ত খেয়াল খাই মানব চেষ্টা খেলে दिल्ली पैरामेडिकल एंड मैनेजमेंट इंस्टीट्यूट आगरतला निंगई तांगसामुं क्रीडोनि बगै काहाम कक्तुमा DPMI आगरतला सेंटर माध्यमिक कुचुक माध्यमिक जत तांगसामुं क्री सिक्ला सिक्लिरोनि बगै मुचुंगि तंगे फाइदी एडमिशन फाइदी पैरामेडिकल सेंटर आरो तंगो नखा तालदोकनि सिमि चेंगै बिशा बिशिक नै जरा दाल बिदाल सर्टिफिकेट कोर्स तै डिप्लोमा कोर्स नि सेपसाप आरो श्रृंगी हास्टे ती फातर हास्टेओ सामुं ख्लाइनानि सेप काहाम मानै मानाय DPMI आगरतला सेन्टर काइब्रे कोर्स नि बागै जयल ख्लाइजाकनाय ओ काइब्री कोर्स रंखा ऑपरेशन थिएटर टेक्नीशियन लैब टेक्नीशियन जनरल ड्यूटी असिस्टेंट DPMI आगरतला सेंटर केंद्रीय हापांग नेशनल स्किल डेवलपमेंट कॉर्पोरेशन आबनि लगी तंगो स्किल इंडिया बाय गोशिमुं मानजाक आबनि लगी तंगो पैरामेडिकल टेक्नोलॉजी सोसाइटी ऑफ इंडिया हास्टियो ताबुं न पुइला माध्यमिक कुचुक माध्यमिक आबनो करिबो तंगो तांगसामुं क्रियोंनि बागै पैरामेडिकल सेक्टर एडमिशन अंगनानि बागै चिंबाय क्रिंगदि निकुमा DPMI साउथ वेस्ट त्रिपुरा असम आगरतला रोड खयरपुर विजय संघ क्लब गानाओ आगरतला वेस्ट त्रिपुरा DPMI सिर्फ शिक्षा हुनर ही नहीं बल्कि सम्मान के साथ सुनिश्चित रोजगार। थैंक यू DPMI।